हेल' लोगोफोर, दिनै 1 अक्ट'बर 2020 दा बे दिनैनि दिनजों सोमोन्दो थानाय अदेबानि दिनैसिमनि गोदान कारेन्ट एफेयार्स आरो निउसफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय गोनांखौ जथायनानै लाबोदों। जायफोर नोंथांमोना नायनो गोसो बेखायनो जोबजासिम नायलांबा मिथिनो मोननाय जागोन। दा बियो आंनि ब्लग पेज, बेयाव फोसावनायावनो नोंथांमोननो बेखौ होनाय जादों। बेजों लोगोसे नोंथांमोनहा बेखौ डिसक्रिप्सनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानैबो नायनो हानाय जागोन आरो बेयावनो फरायबाय थानोबो हानाय जागोन। दानिया फैदो फार्स्टआव जागायलांदिनि। बावैसो एक्टर सनु सुद बिथाङा इउनाइटेड नेशंस डेभेलपमेन्ट प्रग्रामनिफ्राय मा बान्था मोननो हादों होनदों। बिथाङा मोननो हादों स्पेसियेल हिउमेनिटारियान एक्शन एवार्ड मोनदों आरो बेखौ सारा भारत नाङैनो बा मुलुगनाङैनो मिथिनाय जादों आरो बिथांखौ मानि थाखाय मोननो हानाय जादों होनदों। बिथाङा जे थांनाय कर'ना भाइरासनि पेन्डेमिक समाव लकडाउनाव गोग्लैनानै थानांनाय गुबुन जायगायाव थानाय फरायसाफोरजों लोगोसे गुबुन सुबुंफोरखौ गोबां मदद होनानै गावबागावनि न'आव थिसनहरफिननो हानायनि थाखाय बिथांनि बे मोजां हाबानि थाखाय बे बान्थाखौ मोननो हानाय जादों होनदों। आरो बिथां सनु सुदआ पान्जाबनि मगा मुंनि मोनसे जायगायाव ओनसोलाव जोनोम मोनदों। बेखौ नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय, सावगारिखौ सिनायाब्ला नायना ला। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बावैसो कुवैत हादरनि खुंगिरि रुलार शेख साबा अल आहमेद अल जाबिर अल साबाह बिथाङा थैबाय होनदों। दा बिथांनि मुंदांखा गुबुन मोनसे मुङा मा, बिथांखौ मा मोनसे अनार मुंजों मिथिनाय जायो, बे जाहैबाय उइसमेन अफ द रिजन होननानै मिथिनाय जायो होनदों। बेखायनो बेखौ सोंनो हागौ, उइसमेन अफ द रिजन होननानै सोरखौ सोङो मिथियो होनबा नैबे जाहैबाय नामा। बिथाङा शेख साबा अल आहमेद अल जाबिर अल साबाह। बे दा कुवैतनि कारेन्सिया बयनिख्रुइबो बांसिन रेटनि, बयनिख्रुइबो बांसिन बेसेन गोनांसिन कारेन्सिया जाबाय कुवैत। दा नोंथांमोननि जुदि रांनि बागै मिथियाबा बबेनिया बाहाय आं नोंथांमोननि सिगाङावनो भिडिअ खांखाबाय, सार्च खालामनानैबो नायनो हानाय जागोन आरो आं जा हायो डिसक्रिप्सनाव लिंक होनानै होनाय जागोन। दा बाहाय नुनो मोननाय जादों, दा प्रेजेन्टआव नोंथांमोनाबो सार्च खालामबा नुनो मोननाय जागोन $1 कुवैतनि 0.31 कुवैत दिनारजों समानल' जायो होनदों। अदेबानि 1 कुवैती डलारनि समान जानांगौबा $, नांगोन $3.26। दा बे नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बिथाङानोमोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन गाहायाव दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा उत्तराखन्डआव बावैसो गंगा अभलोकन मिउजियाम फसंदों होनदों गंगा दैमानि सायावनो। बेयो बबे जायगायाव होनदों, बे जाहैबाय चन्डीगढ़, हरिद्वारनि चन्डीगढ़आव बेयो फसंनाय जादों। आरो बेजों लोगोसे बिथाङा उत्तराखन्डआव गोबांथार प्रजेक्टफोर बानायनानै होनाय जाबाय। दा बेनि बेलायाव मा दं नोंथांमोननो बाहाय पेज आपल'ड खालामना होदों, नोंथांमोना बेखौ नायनो हानाय जागोन। बाहाय गोबांथार दङ, फारि फारि रयिं डाउन द गंगास बेबो दङ। बेनिफ्राय बाहाय गुबुनबो दङ, जेरैजाय नेसनेल पार्कफोर फसंदों, करबेट नेसनेल पार्क, बेनिफ्राय गंगोत्री नेसनेल पार्क, गोविंद नेसनेल पार्क, नन्दा देवी नेसनेल पार्क, राजाजी नेसनेल पार्क, भेलि अफ फ्लावार्स नेसनेल पार्क आरो वाइल्ड लाइफ सेंक्सुवारिबो फसंदों बिथाङा, अशक मास्क डिर वाइल्ड लाइफ सेंक्सुवारि, बेनिफ्राय बिनसार वाइल्ड लाइफ सेंक्सुवारि, बेनिफ्राय गोविंद फासु बेफोरखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय, उनाव मिथिनो गोनां जागोन। दा बाहाय नुनो मोननाय जागोन इन्टारनेशनेल ट्रेन्सलेशन डेखौ माब्ला फालिनाय जायो होनदों, बे जाहैबाय 30 सेप्टेम्बराव फालिनाय जायो। बेनि थीमा जाहैबाय फाइन्डिं द वर्ड्स फर ए वर्ल्ड इन क्राइसिस होनदों। बे थीमखौसो गोसोआव लानो नांगोन। 30 सेप्टेम्बराव बेखौ फालिनाय जायो, इन्टारनेशनेल ट्रेन्सलेशन डे। आरो बेनिफ्राय गाहायाव दङ थांनाय 30 सेप्टेम्बराव DRDOआ साक्सेसफुलि टेस्ट खालामदों ब्रह्मस मिसाइलखौ थांनाय 30 सेप्टेम्बराव साक्सेसफुल टेस्ट खालामदों। बेखौ बबेयाव खालामदों, बे जाहैबाय उरिष्यानि बालासराव बानायनाय जादों। आरो DRDOखौ आं गोबां खोन्थाबोखाबाय, नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ, डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन। दा बेखौ लेन्ड एटाक आरो क्रास मिसाइल मोननैबो बिथिङाव बेखौ बाहायनाय जागोन होनदों। बेनिफ्राय नुनो मोनदों नम्बर 6 इन्टारनेशनेल डे अफ एवारनेस अन फुड लस एन्ड वास्ट रिडक्सनखौ गिबि खेबनि थाखाय 20 सेप्तेम्बर 2020निफ्राय फालिनाय जादों। देग्लायसो बेखौ फालिजेननाय जादों। बेयो जोबोद गोनांथार जानानै फैगोन। बेयो डेफोरनि बेलायाव फार्स्ट कुइसन सोंजागोन, जायफ्रा एग्जामाव जिरायगोन। इन्टारनेशनेल डे अफ एवारनेस अन फुड लस एन्ड वास्ट रिडक्सन, बे जोंनि जायनाखि जाग्रा आदार बेयो लस आरो ओरैनो बाहायगारजानायनि सायाव बेखौ लानाय जादों। दा बेनि थीमा जादों स्टप फुड लस एन्ड वास्ट फर द पिपुल एन्ड फर द प्लेनेट। बेनि थीमा बेखौ गोसोआव लाथारनांगोन।
आरो बे सानखौ फालिनो थाखाय थांनाय 2019 मायथाइयाव जानाय 74थि इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्ब्लियाव बेखौ थिखोखानाय जादों होनदों। बेनिफ्राय बेखौ रिजलिउसन जाखानायखाय बेखौ देग्लाय फालिनाय जाबाय आरो। बेनिफ्राय नुगोन जायफोर नोंथांमोनहा दासो गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाब्लानो जाबाय आरो जा हाइ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे 10,000 भिउस खमावबो मिनिमाम फैनो हानाय जायो आरो बिदि फैयोब्लासो नोंथांमोननि थाखाय थुलुंगानाय मोननानै बानायबाय थानो गोसो जागोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 7आव टेलिकम रेगुलेटरि अथरिटि अफ इन्डियाया गोदानै चेयारमेन हिसाबै सोरखौ थिसनखो होनदों। बे जाहैबाय PD भेगेला बेखौ थिसननाय जादों। बेनिफ्राय बावैसो आबादारिफोरनि बिल दैखांनायनि थाखाय बबे राजखान्थियारि हानजाया भारतीय जनता पार्टीनि सोमोन्दोखौ माने एलियेन्सखौ सिफायखो होनदों। बे जाहैबाय शिर'मणि आकाली दल बेयो सिफायबाय होनदों। बेनि प्रेसिडेन्टआ दा दङ सुखबीर सिंह बादल बिथां आरो फाउन्डेसना जाहैदों 14 डिसेम्बर 1920आव बे शिर'मणि आकाली दलआ जोनोम जादोंमोन। बेनिफ्राय नुगोन आलेक्जेन्डार लुकाशेन्क' बिथाङा 6थि खेब हादोरगिरि बिथाङा गासै 6 बार जाबाय होनदों प्रेसिडेन्ट जानाया। दा आरो देग्लायबो जाबावबाय बे दा प्रेजेन्टलि जानानै दंबावो। दा बिथाङा बबे हादोरनि होनदों बिथाङा बेलारुस हादोरनि। बेनिफ्राय नाम्बार 10 इन्डियान रेलवेआ 100% इलेक्ट्रिफिकेशन अफ ब्रडगेजनि थाखाय 100% इलेक्ट्रिसिटि फोसावनाय जादों होनदों। बेयो बबे बोसोरसिम सोलिगोन होनदों। बे जाहैबाय 2023 सिम सोलिगोन। बेनिफ्राय दङ रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा बावैसो मोनसे बुक अफ फ्लावार्स बेखेवनानै होदों। दा बिथां बे बिजाबनि लिरगिरिया सोर होनदों। बे जाहैबाय कृष्ण सक्सेना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 12आव दङ नाबार्डनि दानि चेयारमेना सोर होनदों। प्रेजेन्टलि नाबार्डनि चेयारमेना सोर। बे जाहैबाय गबिन्द राजुजु सिन्टाला बिथाङा दानि नाबार्डनि चेयारमेन जाना दङ। दा नाबार्डनि फुल फर्म नोंथांमोना मिथियाबा नुनो मोनगोन नेशनेल बैंक फर एग्रिकालचार एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट। फर्मेसन दानाया जादोंमोन 12 जुलाइ 1982। हेडक्वार्टारा जादों दा मुम्बाइ। बेनिफ्राय दङ नाम्बार 13 बावैसो एनार्जि एफिसियेन्सि सार्भिस लिमिटेडआ गावसोरनि गोदान मेनेजिं डाइरेक्टर थिसनदों होनदों आरो बिथाङा सोर जादों राजत सुद बिथांखौ थिसननाय जादों। नाम्बार 14 बावैसो गल्डेन फेन अफ फ्रिडम एवार्ड 2020खौ मोननो हादों होनदों। बिथाङा जाहैबाय जिनेट बेदवा लिमा बिथाङा मोननो हानाय जादों। बेयो इम्पर्टेन्ट जागोन सोंनाय गल्डेन फेन अफ फ्रिडम एवार्ड। बिथाङा सासे गेदेर जार्नालिस्ट आरो बिथांनि गुबै गासै डिटेल्स नायनो गोसो दंबा गाहायाव नैबाय आं नोंथांमोननो दिन्थिना होदों। बेखौ मोस्लिद नुनो हागौ नोंथांमोना बेखायनो सार्च खालामनानैबो नायनो हानाय जागोन। 1974आव जोनोम मोनदोंमोन। नेसनेलिटिया जाहैबाय कलम्बियान हादरनि। कलम्बियानि बिथाङा अकुपेसना जार्नालिस्ट बेखौ बुंखादों आरो बिथाङा गोबां एवार्डफोर मोनदों। देग्लाय 2020आव मोनसे 2012आव मोनदों इउनेस्क'निफ्राय 2001आवबो मोनदों जार्नालिज्म एवार्ड। बेनिफ्राय 2000आवबो मोनदों प्रेस फ्रिडम एवार्ड। बेफोरखौ नायना लाबानो जाबाय बिराद गोनांथार सासे सुबुं। बेनिफ्राय नाम्बार 15 एबा लास्टआव नुनो मोनदों टेक स्टार्टआप फेडेन्टु बावैसो गावसिनि ब्रेन्ड एम्बासादर फोसावदों होनदों। बेखौ सोरखौ फोसावनाय जाखो। बे जाहैबाय एक्टर आमिर खान बिथांखौ फोसावनाय जादों नोंथांमोना नुगासिनो। बेनिफ्राय जोब्बायानो दा बेनिफ्राय गुबुन गुबुन सिगांनि भिडिअसफोरखौ नोंथांमोना नुनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं। बेजोंनो लोगोसे गोबांथार जायफोर एग्जामाव जिरायगोन बिथांमोननि थाखाय जिके कारेन्ट एफेयार्सजों लोगोसे जिकेआ बिराद इम्पर्टेन्ट। दा बिनि हिसाबै डिसक्रिपसनाव गोबां लिंकफोर भिडिअ बानायखानायनि होनाय जादों। बेयाव थांनानै नायबानो जाबाय गोनांथार गासैखौबो नुनो मोननाय जागोन। एसेनोसै गोजोन्थों।